हाबाफारिखौ मावजेननो थाखाय जोंनि चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनखौ आं गुरै खावलायबाय। लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय साफ्रोमबो महरगिरि बिथांमोना जाहाथे गेदेरफोरखौ फारि फारियै सनमान लालाङो बेखौ आङो खावलायनाय जाहैबाय। बैसागु फालिनायखौ गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर' समाजाव फालिबोदोंमोन। दा बैसागु बोथोराव जोंनि बर'फोरा दुगैस्रां लोबस्रां गानग्रा जोमग्रा गोदान गाननानै गेदेरफोरनिफ्राय मान लानाय जायो आरो गेदेरफोरा उन्दैफोरखौ बोर होनाय जायो। बे हाबाफारिया गोदोनिफ्रायनो सोलिबोदोंमोन। दा बे हिसाबैनो आङो दिनैनि बे चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि जिनाखि महरगिरिफोर लोगो हमनायजों लोगोसे रंजालि बैसागो रंजानाय बे रंजानाय हाबाफारियाव गेदेरफोरखौ मान लानो थाखाय आङो खावलायदों। गिबियावनो जोंनि चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि बिथांमोनखौ हाबाफारिखौ जागायजेननो थाखाय आङो गुरै खावलायबाय। गोदान बोसोरनि मुङाव जाहाथे गेदेरफोरा उन्दैखौ बोर होयो आरो उन्दैफोरा गेदेरफोरखौ सनमान लायो। aku full deh. Asalku nih mau ayo, apa? Karya dongmongan, tapi हिसाबैनो गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौमोना फालिबोनाय हिसाबै जोङो दिनैहाय जोंनि हाबाफारियाव सोसननानै लानाय जादों। Tapi समाव आङो गिबियावनो बरायनो थाखाय आखायाव लादों फुंखा महिलारि सार प्रेसिडेन्ट बिथाङा सेन्ट्रेल बिसानि खनसे गोबारै आखाइ हमनानै बिथांखौ बराय। लोगोसे जोंनि चिरां जिल्ला बिसानि आफादगिरि बिबिका बसुमतारी बिथांखौ गांसे आर'नाइजों सारखौ बरायनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जायो। गोजोननाय थाबाय। चिरां जिल्लानिनो आगुनि आफादगिरिमोन दा बिथांखौ जोङो सेन्ट्रेलाव दैथायहरनो हाबाय एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै। थ' बिथांखौबो आङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। बिथांखौ बरायगोन जोंहा जोंनिनो फावखुंग्रि मनालिसा बिनानावा। गोजोननाय थाबाय। स' बिथांनि थाखायबो खनसे गोबारै आखाइ खबनानै हो। दंबावोमोन जोंहा धनन्जय मुसाहारि बिथाङा सिगांनि आगुनि जेनेरेल सेक्रेटारिमोन चिरां जिल्लानि। बिथाङा एसे मोनसे जायगायाव दंहैथ'नो जाहैबाय बेनि थाखायनो बिथाङा बेवहाय दा गैया। हेल' धनन्जय बसुमतारी बिथाङा सिगाङाव जोंनि चिरां जिल्लानि जेनेरेल सेक्रेटारिमोन दा बिथाङा कालचारेल सेक्रेटारि हिसाबै मोनहैनो हादों सेन्ट्रेल बिसायाव। दा बिथाङा दंमोन धनन्जय मुसाहारि बिथाङा दा मोनसे खामानियाव बाहेरायाव ओंखारलांथ'दों। बिथांखौ जों गोजोननाय थाबाय पिटारसन बिथांनिसिम। दा बे समाव दंबावो जोंहा सानै मेम्बार फारियै दङ कृष्ण बसुमतारी बिथांखौबो बरायनो थाखाय आं गुरै खावलायदों जोंनि चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनिफ्राय। कृष्ण बसुमतारी बिथाङाबो जोंनि चिरांनिनो गोदोनिफ्रायनो ओंखारबोनाय बिथाङा बर' सावथुन मुलुगनि सासे गागि फावखुंगुर। गोजोननाय थाबाय कृष्ण आदानिसिम। बिनिफ्राय दंबावो जोंहा बिकास ब्रह्म बिथाङाबो जोंनि सेन्ट्रेल बिसानि सोद्रोमा मेम्बार बिथांखौबो जों दैथायहरनो हादों। ओरै फै बरायफै बिकास ब्रह्म बिथाङाबो जाहैबाय जोंनि सेन्ट्रेल बिसानि मेम्बार। माने खावसेनि बांसिनानो बे समाव जन्मआनो जायाखैमोन जानो हागौ 1986 बे समावनो आलायारन फिल्मखौ लानानै
बिथांनि जिनाखि बे फिल्मा नेशनेल एवार्ड बान्था मोननो हादोंमोन किशोर फिल्म हिसाबै दा बिथांखौनो जोङो गिबिहाय देग्लायनि जिनाखि चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि बैसागु खुंफुंनाय बेवहाय जोङो बरायनानै लाग्रोनो नागिरदों दा बे समाव आङो बिथांखौ बरायनो थाखाय खावलायगोन जोंनि चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि आफादगिरि बिबिका बसुमतारी बिथांखौ जोंनि अमर नार्जारी जिनाखि फुराना फावखुंगुर बिथाङा फुरानाल' नङा दाबो गागासिनो दङ बिथांखौ आङो बरायनानै लाग्रोनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय बिथांनि क' एक्ट्रिस हांमाखौबो जोङो लेंहरदोंमोन इनभाइटेसन होनाय जादोंमोन खिन्थु बिथाङा माखासे गावनि टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय नुजाफैनो हानाय नंला होननानै जोंनिसिम खोथा हरदों स' बिथाङा दुखु फोरमायहरदों दा बे समाव आङो आदैखौ फंनैसो दिनैनि बे समाव बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जायो दिनैनि बे फुंबिलि समाव चिरां जिल्ला बिसानि नैथि बैसागु फोरबोजों लोगोसे महरगिरिफोरजों लोगो हमलायनाय जितु प्रग्राम बे प्रग्रामाव नुजाफैनो हानाय जोंनि दाब दाब जायगानि एबा चिरां जिल्लानि सिङाव थानाय महरगिरि नोंथांमोन आरो लोगोसे बे खाथि खालानिफ्राय नुजाफैनो हानाय गामिनिनो मान होनो गोनां नोंथांमोननो आङो सिगाङावनो आंनि बे फुंबिलि समाव बैसागु फोरबोनि मुङै आङो नोंथांमोननो आंनि खुलुमनाय आरो उन्दैफोरनो आंनि अननायखौ जासिहरग्रोबाय दिनैहाय बे जिथु फोरबो खुंनाय बे खुंनाय प्रग्रामा जोबोद मेहेरगोनां आरो गोथार होननानै आं सानो मानो होनोब्ला जोङो गोबां समाव जों बेबायदिनो प्रग्राम बानायोब्लाबो जों बिदि लोगो मोनलायनाय हयथ' जों बिदि मोनाखैमोन बे हिसाबैनो दिनै बे मेहेरगोनां आरो गोथार होननानै आं सानो दिनै जोंनि माखासे जोंनि गोदोनि बेटस बिसोरजों लोगो मोनलायनो हादों बे आंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां होननानै आं सानो आरो लोगोसे दानि गथ' उन्दै दानि जाखांफुनाय महरगिरि बिथांमोनजोंबो आं दिनै लोगो मोनलायनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आं बाराखौ बुंला दिनै बे बुब्लियाव फैनो हानाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनानै एसेयावनो आंनि बे सुंद' बिबुंथिखौ दोनबाय गोजोन्थों मिथिबाय जानांगौ नायबायबो बेनिफ्राय बिहामजोरानि बै समाव बयजोंबो अनसायजानाय मोनसे सावथुन बिहामजोरानि खाफालनि लिरनाय 100 जौखोन्दो गोरोन्थि फेस्ला कमेडि मोनसे सर्ट मुभिमोन 100 जौखोन्दो बे सर्ट मुभियाबो बै समाव बयजोंबो अनसायजादोंमोन दा बेखिनि फिल्मखौ आरो बिथाङा आदैया दाख्लै गानबो खनबावबाय नङा होमबा दोंसे बिथाङा स्पेसियेलि फिल्म डाइरेक्टर आरो फिल्म मेकार आरोना दा बिथांखौ जोङो बरायनो नागिरदों दा बिथांखौ बरायनो थाखाय आङो गुरैयै खावलायगोन बिजु बसुमतारी बिथांखौ जोंनि चिरां जिल्ला बिसानि लेङाइ आफादगिरि बिथांखौ आङो रजेन नार्जारी बिथांखौ बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय गोजोन्थों फेस्ला फावखुंगुर हिसाबै बिथांखौ बयबो सिनायनो मोनो फेस्ला बिथाङा फाव खालामो मोनसे फेस्ला फावखुंगुर बा एक्टिं खालामनानै बयखौबो गोजोन होनो हानाय सासे जोंनि फावखुंगुर दा बिथांखौ आङो बरायनो थाखाय गुरै खावलायदों जोंनि जिनाखि दिनैनि नैथि चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों तनुजा बिथांखौ बरायनो थाखाय आङो खावलायनाय जाहैबाय गोजोननाय थाबाय आदैनिसिम होबोनाय हयथ' दानि जेनेरेसना बिथांखौ सिनाया जानो हागौ मिथिया जानो हागौ खिन्थु बिथाङा बै समनिफ्रायनो बर' सावथुन मुलुगाव आखाइ होबोदों बिथाङा स्पेशेलि सिनेमाट'ग्राफार मिउजिशियान बिथांनि दिहुनजानाय फिल्मफोरखौ आङो मोननैसो बेवहाय बुंथिनानै होनो नागिरदों गुवार बसुमतारी बिथाङा स्पेशेलि सिनेमाट'ग्राफार बिथाङा महर सेबखांगिरि लोगोसे मिउजिशियानबो महर सेबखांगिरि हिसाबै दङ बिथाङा
मा मा सिनेमायाव खामानि मावदोंमोन होनोब्ला मा मोनखो हयथ' खोनाबाय जानांगौ मा मोनखो बे सिनेमाखौ बा फिल्मखौ बिथाङा केमेरामेन हिसाबै खामानि मावदोंमोन आरो डाइरेक्सनबो होदोंमोन नङा होमबा ना जोङो सार बिनिफ्राय दङ बारसे बिबार बेखौबो बिथाङा केमेरामेन हिसाबै खामानि मावदोंमोन बेवहायबो सनानि आस्थाम बेनिफ्राय जोंनि गामि अर दा बेफोरबायदि फिल्मफोराव बिथाङा खामानि मावदोंमोन दा बिथांखौबो नैबे जौस्राङाव दिनैनि दिनाव बरायनो मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों दा बिथांखौ आङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खालामनाय जायो खनसे गोबारै आखाइ खबनानै हो गोजोननाय थाबाय आदैनिसिम दा बिथांनि थाखाय खनसे गोबारै आखाइ खबनो थाखाय आं गुरै खावलायदों बिथांखौ जे जोङो दा बे समाव आङो आदैखौ फंनैसो गावनि गानाय बा एक्टिं खालामनाय मुभिफोरनि नामफोरखौ मख'नो थाखाय आङो खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय दिनैनि बे जोंनि रंजालि बैसागुखौ फालिनाय बिसा चिरां डिस्ट्रिक्ट दिनैनि दिनाव आंखौ सिनायथि होनायाव आं बहुद गोजोननाय मोनदों ओमफ्राय आंनो दा अबयसे चिरां डिस्ट्रिक्ट सिने आर्टिस्टनिनो एडभाइजार हिसाबै आंखौ लाखिदों आगोलावबो दाबो बिनिफ्राय आं टटेल सिनेमा गानाया 41थासो जाबाय गोदोनिफ्राय हिन्दी मोनसे हिन्दीया जाबाय बन्दन हिन्दी फार्स्टआव गादोंमोन बिनि उनाव सिमांना मोगथां जिथु फिल्म जोंना डाइरेक्टर हिसाबै स्क्रिप्ट राइटार हिसाबै रजेन नार्जारियानो जों लोगो बेवहाय भिलेन बस मागुर बस लानाय थफि हमनाया आंनो आरो बे बिथांखौनो आङो मुं मख'बावगोन 100% रं बेवहाय बियो आंखौ देवानि हिसाबै पार्ट होनानै टाइटेल मोनदों आं जुमब्रा देवानि जाबा जायाबा ओरै खालामनानै जाहोथारगोन आं होननाया सनायमोनखौ जेरै मेरैनो नैबेबायदियाव ओरैनो माने मोनसे फटक दोननानै फटकआ जाबाय बै जोंनि ओरैनो कृष्णनि फटकखौ दोननानै बिनिखौ आङो माबोरै खुलुमो होनबा ओम खारुथारि प्रथम प्रणब सृष्टि फालनकरे हरिओ धुति बिक्रम सर्जन धारन जय ज्योति जलानिथि बिहारी हरिओ दहाय आफा इसोर आंनाव थाखा फैसा गोनाङा ग्राहक फैथो आं थगाय थसि मोनजाथों होननानै खुलुमो आरोखि बेवहाय नाम जादामोन आङो बे बेंगल थेंगल दस्रायाव बिनिफ्राय बे 41था फिल्माव साब गैयै दं सर्ट मुभि दाख्लै मोनब्रैसो गाबाय दा आंनिया जाबाय सोर जानो हागौ होनना पेपाराव ओंखारजोबनाय मोनसे हारिमु फिल्म प्रडाक्सननिफ्राय दङमोन बेखौ बहननो हायाखै कर'ना जानायनि थाखाय बियो जाबाय डिसि पारमिसन लानायमोन गाबायमोन बेखौ बे उग्रपन्थीनि फिल्म 80 जन उग्रपन्थी हिन्जाव हौवा सोब जाथियानो दङमोन बेनो फ्लप जाबाय जखन आं दिनै लेक्सारखौ होला बेखिनियाव फोजोबबाय बयखौबो अननाय सिबिनाय खेबसे हरनानै बयबो जाहाथे बेबायदि फिल्मजों दावगालाङो गोजौसिम जायगा मोनो बेखौनो दिनैनि गोथार दिन होननानै हमना लादों आं बे नैथि जोंनि बिसानिफ्राय रंजालि बैसागु चिरां डिस्ट्रिक्ट फालिनायनि गेजेरजों सोरबा जाहाथे गोजौसिम जायगा मोनहैयो बेखौनो आङो कामना खालामनाय एसेयावनो आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों समाव आदैखौ बरायफैनो थाखाय आङो खावलायदों जोंनिनो चिरां जिल्ला बिसानि महरगिरि सनालि बसुमतारी बिथांखौ आङो जनालि बसुमतारी बिथांखौ आङो बरायनो थाखाय गुरै खावलायबाय बिरसिं बसुमतारी गोदान जोलैफोरा हयथ' बिथांखौ सिनाया जानो हागौ बिथाङा स्पेसियेलि सिनेमाट'ग्राफार डाइरेक्टर बेनिफ्राय एडिटरबो बिथाङा गोबां फिल्मफोराव खामानि मावबोदों जायखि सिगाङाव आङो बिथांखौ बरायग्रोनो थाखाय लाग्रोबाय दा बिथांखौ बरायनो थाखाय आं खावलायगोन बिग्राय बसुमतारी बिथाङा जोंनि चिरां बिसानिनो वार्किं प्रेसिडेन्ट दा बे सबिन्दानि माखासे नुजालांनाय फिल्मफोरखौ आङो मख'नो नागिरदों दा फारियै दङ गिबियावनो जोनोमनि उनाव बिथाङा बेवहाय केमेराबो खेबदों डाइरेक्सनबो होदों एडिटर हिसाबै खामानि मावदों नङा होमबा ना आदा
बेनिफ्राय दंबावो जोंहा मावजिनि आदब बेवहायबो बिथाङा केमेरा खेबदों डाइरेक्सन होदों एडिटरबो खालामदों एडिटिं सिमांना मोगथां बेवहायबो केमेरामेन हिसाबै खामानि मावदों डाइरेक्सन होदों बेनिफ्राय एडिटिंबो बिथाङा खालामदों सिमांना मोगथां सिमाङाव बिथाङा केमेरामेन हिसाबै खामानि मावदों बेनिफ्राय एडिटिं खालामदों बेनिफ्राय गाग्लोबनाय गोमोरनाय आलारि 100% गोरोन्थि दा बेबायदिनो गोबां फिल्मफोराव बिथाङा खामानि मावदों दा बिथांखौ जोङो दिनैनि बे बैसागु रंजानाय फोरबोआव बरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों थेंक इउ हिन्जाव हौवा राजा सान्थ्रि बायदिसिना जायो नङा होमबा एक्टिं खालामो बायदिसिना ड्रेस गाननानै सेकेन्डआवनो ड्रेस सोलायो एक्टिं सोलायो बेबायदि रोखोमनि फाव खालामनाय दा बिथाङा बेखौ बर' हारिमुआव फोथांनानै लाखिदों आखाइ खबनानै हो दा बिथांबादि सासे महरगिरि जोंनियाव खुब खम मथा मथि गैयानो होनजायो दा गोदोनिफ्रायनो बिथाङा बे गावनि जिनाखि टेलेन्ट बा बेखौ लाखिबोबाय थादों आरो बर' हारिमुखौ जौगानायाव बिहोमा होबोबाय थादों दा बे समाव आङो बिथांखौ बरायनो थाखाय खावलायगोन जोंनि बिसानिनो तरुन ब्रह्म बिथांखौ आङो आदाखौ बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय खनसे गोबारै आखाइ खबनानै हो बिथां जोंहा आदा फाजा बिथांनि सोमोन्दै बिथाङा बै समनिफ्रायनो जोंनि बर' हारिमुखौ लाखिबाय थादों बे समाव आं फंनैसो आदानि एक्सपिरियेन्सखौ जि मानो होनोब्ला माने बेबायदि एक्टिंया दिन्थिग्रा गैयानो खोमा आंथ' दस्रा नुवाखैनो आदाखौल' नुदों बेबायदि फंनैसो आदा नोंनि एक्सपिरियेन्सखौ सिबिनां चिरां डिस्ट्रिक्ट जोंनि महरगिरि बिथांमोनखौ लोगो मोननायाव आं जोबोद खुसि आं सिनेमा शुटिंआव बारा गैया आरो राजा रानि जानायावबा हले बुन्थासो खमलायनायाव गोसो होथारो आरोखि आंनाव जाय हक दिनै बेफोरबायदि जे जादों लोगो मोनदों आरो जोंनि महरगिरिफ्रा दानि उन्दै उन्दैफ्रा जाहाथे साबसिन हामसिन जालांबावो होननानै आं बेखौनो फंनैसो बुंनानै खावलायनाय जाबाय गोजोन्थों राफोदाय बसुमतारी बिथाङा बिजिनिनिफ्राय जोंनि हांख्रायनायाव नैबे जौस्रांसिम नुजाफैनो हादों बिथाङा रेडिअ आर्टिस्ट बिथांनि गानफोरखौ जोङो सिगां समाव जोबोद खोनानो मोनदोंमोन दानि दिनाव हयथ' रेडिअआ गोमालांबायब्लाबो जोंनि मा होनो ससियेल मिडियाया दावखोनाय लोगो लोगो रेडिअनि जेनाखि गोनांथि बेयो गैया जालांबाय नाथाय बै समाव रेडिअ गंसे बायनो हानायाबो जोबोद गेदेरमोन दा बेबादि समावनो बिथांमोना गान खनबोदों जों बिथांमोननि गानफोरखौनो खोनानानै जोङो रंजादोंमोन दा बिथांखौ आङो बरायनो थाखाय गुरै खावलायदों जोंनि चिरां जिल्लानिनो महरगिरि मनालिसा बसुमतारी बिथांखौ हाजोआरि सरि गयारि बिथाङा बिजिनिनिफ्राय बिथाङा रेडिअ आर्टिस्ट लोगोसे गोदोनि फुराना रिनन सिंगार स' बिथांखौ आङो बरायनो थाखाय खावलायदों रायदाव ब्रह्म बिथांखौ जोंनि दिनैनि बे आलासिखौ बरायनो थाखाय गुरै खावलायबाय गोजोननाय थाबाय आब'निसिम थेंक इउ दासिमबो रोजाबो बिथाङा गोबां गानबो गावनो लिरबोदों दाबो लिरो बिथाङा स' बिथांनि थाखाय खनसे गोबारै आखाइ खबनानै बरायनो थाखाय आङो खावलायनाय जाहैबाय गोजोननाय थाबाय बिथाङा बे जों दा खुंबाय थानाय हाबाफारि गयबारि बेनिनो बिथांनि न'आ बै खाथियावनो स' बिथांखौबो जोङो दिनैनि बे समाव गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै आङो खावलायनाय जाहैबाय बिथाङा गोबां फिल्मफोराव मेथाइ रोजाबबोबाय गोबां खुगा मेथाइ बिथाङा रोजाबबोबाय लिरबोबाय गोजोननाय थाबाय आंहा बिगुमैसो जायो बिनय कुंगु दैमारि बिथांखौ खनसे गोबारै आखाइ खबनानै बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय माइस्रि बसुमतारी बिथाङानो जाहैबाय गोदोनि इनायनि फानजारि फिल्मनि फावखुंग्रि इनायनि फानजारि बै समाव बयजोंबो जोबोद अनसायजानाय मोजां मोनजानाय बर' सावथुनमोन इनायनि फानजारिया हयथ' गोबाङानो दानि जेनेरेसन बा गोदान जोलैफ्रा नुवाखै जानो हागौ दाबो इउटुबाव सार्च खालामनानै नायबा नुनो मोनगोन जोबोद मोजां मोनजानाय मोनसे समनि बा बै समनि फिल्ममोन इनायनि फानजारिया दा बेनिनो मा होनो फावखुंग्रि हिसाबै बायद'आ जोंना खामानि मावदोंमोन दा बायद'खौ बरायनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाहैबाय गोजोननाय थाबाय
दा गसाइ गामिनि खोलाहा थानाय सथ' आमगुरि होननायाव बिथाङा संसार जानानै दङ गेजेराव फैदो आदै खनसे गोबारै आखाइ फुनानै बरायनो थाखाय आं गुरै खावलायदों बिथाङा जाहैबाय हलिचरन नार्जारि बिथाङा गोबां फिल्मफोराव मिनिथाव मोनसे रल लानानै जोंनि नायगिरि बिथांमोनखौ रंजाहोबोदों दा बिथांखौबो जोङो दिनैनि दिनाव बरायगोन बिथांखौ बरायनो थाखाय आङो खावलायनाय जाहैबाय बिथांखौ बरायगोन जनालिया गोजोननाय थाबाय आदैनिसिम गांसे आर'नाइजों नैबे समाव बरायनो नागिरदों आरो बिथांखौ बरायनो थाखाय आं खावलायदों जोंनिनो फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि बिथांखौ गोजोननाय थाबाय आदानिसिम थेंक इउ आदा सोमदोर बेयावनो
không sự đau hư vai hơi dần hơi dần rồi mar ba ôi sao cứ bật cười ra sao cười lời ba ê bây giờ đi Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
Chính à. Đâu cơ. Mày không là mày không là lên rồi. Mày bước được một con này ấy.
फिसाजोखौ नाय नाय मोजांसो नुलांबाय आं सना मोनाव लोंहैब्लाथाय बथलसेयाव बथलनै हाबो जौआ आं जौ बायनानै जौ लोंहैग्रानि फिसाजोखौ नाय नाय मोजांसो नुलांबाय आं नाय नाय
गेजेरजों नोंनि खोथाया गोजा गोजा नोंनि खावलाया गोजा गेजेरजों नोंनि गुस्थिया गोजा गोजा बयबो गोजा महरै मोसा मानो बाथ्रायाथ' गोजा होनदों जाहाथे बयबो गोजा गोजा जानानै मोसा बयखौबो खुलुमग्रोबाय आरो आंनि बैसोनि लोगोफोरखौ आङो आखाइ हेन्डसेक लाबाय आंनि बैसोआव दुइसिनफोरखौ आङो अनबाय आंनि बैसोआव देरसिनफोरखौ आरोबाव आं खेबसे खुलुमबाय जोबोद मोजां मोनदों नोंथांमोननि बे गयबारियाव बैसागु बेबायदि जोंनि बिसा चिरां जिल्लाया जेबायदि हाबाफारि लादों जोबोद बाख्नायथाव दा बिदि एथ' डिसिप्लिन आं नुवाखै आरो ओरैनोब्लाबो जोंनि बिटिआरआव चिरांजों हाखाला दामनाय सिंगार करिय'ग्राफार आरो केमेरामेन गासैखौबो लानानै चिरांजों हाखालिया दा चिराङा एक नम्बराव फैगासिनो दं दा बाख्नायनाङामोन जेनेबा खिन्थु आंना थुलारासथार खुगायासो थुलारासि रासि गुबैया दस्रासो आङो जोबोद मेंनानै फैदों आं गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव दहाय फुङावनो थांनानै एनडिबिफोरा ओरैबायदि गिदिर बैसागु फांसन खालामदों बेयाव बेसेबाफोर आंखौ हास्थायनायलाय आं बेयाव थांनानै बिथांमोनजों 3 घन्टा रंजाना फैदों जोबोद दुखुबो मोनबोदों फारसेथिं मोजांबो मोनबोदों बिसि फिसा गथ' गथाय थांजोबदों जेल जानायनि 65 जन 65 जन एनडिबिफोरा दाबो बे सेन्ट्रेल जेलाव दङ बिसिनि गथ' गथाय बिसि फिसा आं दिनै लोगो मोनजोब्बाय मोदै गलायनाय गोबाख्रब गाबलायनाय आं माने गानखौनो मोजां खनबोनो हाया दाबो बे सेन्टिमेन्टआ खाराखै नाथाय नोंथांमोननि नैबेयाव सफैनानै गासैखौबो नुफैनानै ओरैबायदि आं आरो दस्रा मोनसे माने देरगाखांनाय गोसो जादों
जे जोंखौ जेसेबांखि जेल जेसेबांखि दुखु सुखु खालामा जोंखौ आरो हमथानो रावबो हानाय नंला रायजोफोर बेखौ गोसोआव लाखि फै दानिया बैसागु मेथाइजों नोंथांमोनजों दान्दिसे रंजायो Kukurai
गोजोन्थों